Long live, long live. Tipra motha log len. Long live, long live. BJP akai phane ron tipra motha ro khabai khubai lam sogo. Puila hambai media rona ye nai tuna no jotona hambai जों तिनी रो 49 सामनो ब्लक कमिटिनि उद्दौबाय जे 49 कन्स्टिट्युटि तिप्रामथा सामनो ब्लक कमिटिनि उद्दौबाय चालटासरा विलेज कमिटि देवेंद्र रुवाजा पाराग जों तिनी रो 19 फेमिली 40 भोटार बगजत बीजेपी नि बीजेपी या करे तिनी तिप्रामथा जयनिं खालायफैनो बागै आं आंनि व्यक्तिगत ताई तिप्रामथानि ngै बनो खाबाय खुबाय लामसको बसकांगो जों कुनो कताल कचाम हिया तिप्रामथा कायसा राजानि वारियास राजानि दागिमुं जों जतबाय थानचा सुरुबाय खाबक्सा जों जतनो बसकांगो बुबाग्रानि आइडियोलॉजी बुबाग्रानि नाहरमुं गुरनाय हिनाय अबनि बगै आरबो वाइसा आं कबनाय सिनिता खुब गण नगर जय त्रिपुरानि नेतृत्वे जे फाइनेरावनो सुरुगनो जों खाबक्सा खा थानजाके काम तानानि बगै इरुनि आनि जारा पुइला तिप्रामथानि सामख्लायनाय सिनि बालाफा त्रिपुरा अरनि सिनि दिमानजय आरो मेलाराय त्रिपुरा आरो गोबां दङ बावनोबो कयनाय नोंकता नोंकचाम हियै ता सालायदि जों जत बाक्सा जों जत तिप्रासा जों जत राजानि बंशधर